खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जुदि बुहुमनि मोननै हादोरफोरनि गेजेराव दावहाया जाबाय थायोब्ला अब्ला बेनि गोहोम एबा खहाखौ गुबुन गुबुन हादोरफोराव नुनो मोनगोन। बे बेलायाव भारतारिनि थाव पेट्रल आरो डिजेलनि दामा 200 आरो 300 जागोननि इसारा मोननाय जादों। आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दाङाबाजियाबो गासै बुहुमखौनो गोहोम खोख्लैगासिनो दं आरो बेनि गोहोमा जर'खायै भारतआव जागोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि आमेरिका आरो इजराइलनि गाग्लोबनायाव इराननि सुप्रिम लिडार आयतुल्लाह आली खामेनीआ जिउ गोमाबाय। गंनैबो हादोरनि गेजेराव दासिमबो गाग्लोबनाय आरो फिन गाग्लोबनाया सोलिगासिनो दं। बे समावनो इरानआ गोथां थावनि फालांगिनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार लामा स्ट्रेट अफ हर्मुजखौ बन्द खालामनायनिबो बाथ्रा फोसावदों। बे लामाया क्रुड थाव आरो गेस फालांगिनि बेलायाव भारतनि थाखायबो जोबोद गोनांथार। बुहुमनि 20% क्रुड थावखौ बे लामाजोंनो मोननो हायो एबा बे लामाजों लाबोयो। हादोरारि खौरां बिजोंनि बादिब्ला भारतआव दासान्दि थोजासे बिबांनि क्रुड थाव आरो गेसनि रिजार्भ दं आरो बे थावखौ फैगौ 25 सानसिम बाहायनो हागोन होनना मिथिहोदों। नाथाय इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहाया गोबाव समसिम सोलिबाय थायोब्ला जिंगासिनाया सोमजिगोन, मानोना बै समाव थाखानाय क्रुड थाव आरो गेसनि बाख्रिया जोबनायनि उनाव भारतनो बांसिन थाव आरो गेसनि गोनांथि जागोन। खुंथायाव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दासान्दि नोगोरमायाव गोबां जौगालु हाबा मावनायखौ बेखेवनानै होबोबाय थानाय बायदिनो फिन गोदानै लुजानाय गौस्वामी फ्लाइअभारखौ थांनाय सानखालि एबा मैया गावनि आखाइजों बेखेवो। गोथार हलि फोरबोनि मोनाबिलि समाव गिबि मन्थ्रिया गुवाहाटीनि बिखायाव गोबां मावथांखिफोरखौ बेखेवनाय आरो मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसनबोबाय थादों। बावैसो सिगाङाव गुवाहाटीयाव भास्कर बर्मा सेतुखौ हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव बेखेवनानै होनाय बायदिनो थाद'नाय गैयै जासे जौगालु हाबाफोरखौ बेखेवदों। बेबादिनो गिबि मन्थ्रि बिथाङा मैया दिनेश गौस्वामी फ्लाइअभारखौ बेखेवो आरो बेनि उनाव सरायघाट वार मेम'रियेलखौ बेखेवो। बे मोननै बिथांखिखौ बेखेवखांनायनि उनाव बिथाङा ब्रह्मपुत्र रिभार साइड पार्क मावथांखिखौबो बेखेवदोंमोन। मख'जाथावदि बेफोरखौ बिथा खालामनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंदि गोदान मुगानि इन्टारकानेक्शनजों फ्लाइअभारआ नोगोरनि हान्थामेला खान्थिखौ जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लागोन। बेजों लोगोसे सरायघाट दावहानि गेदेमा जोहोलावफोर जायफोरा जिउ बाउदोंमोन बिथांमोनखौ गोसोखांनानै गोसोखां खाम्फाया जोंनि गोग्गाथाव जारिमिन आरो माहारियारि सांग्रांथिखौ गोदान जोलैनि गेजेराव फोथांनानै लाखिगोन। बेजों लोगोसे ब्रह्मपुत्र दैमा सेरनि पार्कखौ फुवारनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन होनना बिथाङा बुंदों। रङियायाव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों एमएलए जिरन बसुमतारिया। मख'जाथावदि इउपिपिएलनि एमएलए जिरन बसुमतारिया गारिजों फैबाय थानाय समाव मैया हरखाबै रङियायाव गारि जाब्रबथायजों आथिङाव जोखोम जायो आरो फाहामथाय लानो गोनां जादों, जाय जाथाया थांनाय सानखालि सोमजिदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। थारैनो फैबाय थानाय समफोराव एबसुनि आफादगिरि थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुनिफ्राय ओंखारोब्ला खाबु मोनोब्ला बबे मोनसे राजखान्थि हान्जायाव मदद होगोन। गोबां समफोरावनो एबा थांनाय बावैसो सान सिगाङाव इउपिपिएल पार्टीनि जानानै बिथांखौ मदद होगोन एबा इउपिपिएल पार्टीनि बिजाथि हास्थायनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन, जेराव माखासे सुबुंफोरा बिथांखौ इउपिपिएलनि बिजाथि जानांगौ होननानै दाबि खालामनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। थांनाय सानखालि एबा मैया गोथार हलिनि बुब्लियाव सनितपुर जिल्ला दिकियाजुलि विधानसभा बियाबनि बिजेपिनि एमएलए आसामनि मन्थ्रि अशोक सिंहालजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो आबिर गेलेनाय गांसे सावगारि सेबखांनायखौ समाजारि बिजोङाव गोसारनाय एबा पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'जाथावदि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ राजखान्थि फोथाराव फैमारसिगोन नामा? दासान्दि दिपेन बर'नि बिबान एंगारगोनखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायनाय जादों। नाथाय बिथां दिपेन बर'नि आजिर लानाय माब्ला जागोन एबा एबसुनिफ्राय बिथाङा माब्ला एंगारगोन बेखौ बुंनो हाया, जेराव एबसुनि आफादगिरि महरै जुदि बिथाङा ओंखारोब्ला आफादगिरि महरै खोरोमदाव औवारी बिथाङा आफादगिरि मासियाव मोननायनि मिजिं दं। बेराफारसेथिं दिपेन बर' राजखान्थियाव हाबा बेखौ उननि समासो फोरमायगोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ ब्रह्मपुत्र दैमायाव गारहरनो नांगौ, मानोना बिथाङा अशान्ति आरो दावरावल' खालामो। बे बाथ्राखौ बुंदों एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा।
गसाइगावनिफ्राय माजबादसिम UPPL दोलोनि सलो BTC पालटाय सासा सासिरबाय जाय रेलि हाबाफारि लादों। विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे UPPL दोलोआबो जादोंसै साखाफारा। BTC ओनसोलनि गासै मोन 15 बियाबावबो देरहासार जानांगौनि थांखिजों लादोंसै गुबुन गुबुन हाबाफारि। बेबायदिनो मिरु UPPL दोलोनि लाइमोन हान्जानि बानजायनायाव गसाइगावनिफ्राय माजबादसिम चलो BTC पालटाय सासा सासिरबारि जाय रेलि हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनो। बे हाबाफारियाव UPPL दोलोनि लाइमोन दैदेनगिरि राकेश ब्रह्मजों लोगोसे गोबां UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों राकेश ब्रह्म बिथाङा गासैबो माइनरिटि हारिनि गामि गामि हाबफैनानै रायजो राजाफोरखौ खौरां लायो। हलि फोरबोनि रंजानायनि गेजेरावनो हाजोर नयनपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुथिमारि दैमायाव दुगैनो थांनाय समावनो 3 सेंग्राफोरा गोमादों। हलि फोरबो फालिनानै सासेनि लोगोफोरनि हानजाया दैमा रुगुङाव मोनसे जानाय लोंनाय खालामनो थांदोंमोन। जानायनि सिगां 3 सेंग्राफोरा एबा लोगोफोरा दुगैनो थाखाय पुथिमारि दैमायाव थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि नयनपुरनि जयप्रकाश कलिता 28 बोसोर बैसोनि, पकामेलानि बिशाल दास 23 बोसोर बैसोनि, शान्तिपुरनि सन्दीप कलिता 22 बोसोर बैसोनि लाइमोनफोरा दुगैनो थांनायनि उनाव फैफिनासै। दासिम बे 3 सेंग्राफोरनि जेबो गुमुर मोननाय जायाखै। हाजोर पुलिस आरो STR एबा दैमायाव गोमानाय सेंग्राफोरखौ नागिरनानै रैखाथि हाबाफारिखौ जागायदों होनना मिथिनो मोन्दों। थारैनो आमेरिकाया इजराइलनि जानानै इराननि सायाव गाग्लोबबाय थानाया गोरोन्थि जाबाय नामा? समबारखालि आमेरिका आरो इजराइलआ इराननि सायाव गाग्लोबनायनि 3थि सानमोन, जेराव दासिम 5थि सानाव आगान होबाय। आमेरिका आरो इजराइलनि गाग्लोबनाया सोलिबाय थानायनि उनावबो फारसेथिं कामेनि थैनायनि उनावबो इरानआ मिसाइल गाग्लोबनायखौ बन्द खालामाखै। बेबादिनो इरानआ थांनाय माखासे सिगाङाव बाहारिन, इराक, जर्डान, कुवेत, ओमान, कातार, सऊदी आरबिया आरो इउनाइटेड आरब इमारेट्स बायदियाव रैखाथि बादायाव थामहिनबा आमेरिकानि रैखाथि बादायाव एयार स्ट्राइक खालामहरदों। बे समावनो थांनाय माखासे सान सिगां रेड क्रिसेन्ट ससाइटि अफ इराननि बादिब्ला आमेरिका आरो इजराइलआ इरानखौ नोजोर होनानै खालामनाय अख्रां गाग्लोबनायनि जाहोनाव इरानाव खमैबो 900 सुबुंनि जिउ खहा जादों। ससाइटिनि बादिब्ला बे दावहायाव दासिम मोन 131 नोगोरारिफोरा एबा नोगोरफोरा खहा जादों। हेजबल्लाया रकेट गाग्लोबनायनि खौरां होदों। दासिम आमेरिकानि 3 रौनियाफोरनि जिउ खहा जादों। गुबुन 7 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होन्नाबो रिपर्ट मोननाय जादों। दासान्दि इरानाव 40 सान माहारियारि दुखु आरो 7 सान बन्द फालिदों। ट्राम्पआ दाबि खालामदों दि बे गाग्लोबनायाव इराननि 48 दैदेनगिरिफोरनि जिउ खहा जादों। बेराफारसेथिं बियो मोनसे दाबि खालामथावदि गोबां जाहाजफोरा सिलिंखार जाबाय। आमेरिका आरो इजराइलनि रौनियाफोरा साननैनि गेजेरावनो इराननि सायाव 1000निबो बांसिन बमा गारहरनायनि दाबि दैखांदों। थांनाय जुलाइ दाननि 2025 मायथाइयाव गोमानानै थानाय बारलांफा औवारि 24 बोसोर बैसोनि सुबुंखौ सोरबाफोर नुसननानै न'खराव खौरां हरनो हायोब्ला 20,000 एबा 20,000निबो बांसिन राङारि बान्था होगोन होनना न'खरनि सोद्रोमाफोरा बुंदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय कुंग्रिं सेलेखागुरि ओनसोलनि 2 नं सान्थिपारा गामिनि थागिबि रुंसारि केदार औवारिनि फिसाज्ला बारलांफा औवारिया गावनि न'खरखौ खुंलांनो थाखाय गामिनि 3 लोगोफोरजों बेंगालुरुआव थांनो होनानै 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव ओंखारलांदोंमोन। गामि कुंग्रिं सेलेखाबारि 2 नं सान्थिपारा पस्ट अफिस कुंग्रिं थाना रुनिकाटा आरो जिल्ला चिरां। मिथिनो मोननाय बादिब्ला बारलांफा औवारिजों थांफाग्रा गामिनि नगेन बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बेंगालुरुआव थांनो ओंखारलांदोंब्लाबो बेंगालुरुनि ट्रेन मोनैयाव मुम्बाइनि ट्रेनजों गाखोलांफायो। बेराफारसेथिं मुम्बाइ मोनहैखांनायनि उनाव बेंगालुरु ट्रेन गाखोफिननायनि समावनो गावजों गाव सेरखाय बेरखाय जायो। बै समनिफ्रायनो हरखाबै आन्दायलायनायनि जाहोनाव खौरां मोननो हायाखै। 2 नं सान्थिपारानि थागिबि बारलांफा औवारिखौ। बारलांफा औवारिया सासे दुखुथिया आरो 2 गथ'नि बिफा। अदेबानि बारलांफा औवारिनि अनजालि बिसि रुपा औवारिया फोरमायबावोदि जोंहा न'खराव जेबो गैया आरो फिसाय गोमानानै थानायनि उनाव न'खराव जोबोद दुखु दाहाजों भुगिनांदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9394611730 नङाब्ला 8812952908 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। बारलांफा औवारिनि अनजालि बिसि रुपा औवारिया आरो 2 नं सान्थिपारा गामिनि गावबुरा दलिसर बसुमतारियाबो बुंदों।
बिधान सभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिसायख'थि फोसावदों, रेलि खालामनाय एबा रेलि हाबाफारि लादों। बेबायदिनो BPF दोलोनि दिसपुर सल' जात्रा हाबाफारिया दासान्दि जागासिनो दं। बेनि गेजेरावनो माखासे दोलोआ खहा जानाय आरो गावनि पार्टिखौ एंगारनानै गुबुन पार्टियाव जयनिं जानाय, बेफोरबादि राजखान्थि दोलोनि सोलाय-सोल'आ दासान्दि जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो थांनाय बावैसो सान सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो BPF दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव चिरां जिल्लायाव जानाय दिसपुर सल' जात्रानि हाबाफारियाव UPPL पार्टिनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि हाबा मावनाय आरो आदर्शफोरखौ मोजां मोननानै BPF पार्टियाव जयनिं जादोंमोन। जेरै UPPLनि गायसनगिरि आरो बारग' MCLA मावथि ब्रह्म हाज'वारि, प्रमद बर'नि बारग' OST सांग्रां ब्रह्म, UPPL पार्टिनि MCLA काम्फा बरगयारि बिथांमोना UPPL नागारनानै BPF दोलोआव जयनिं जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन, जोंनि BPF पार्टियाव दावबायसा बर', रोनगोरा नार्जारि गासैबो फैथों, नाथाय प्रमद बर'आल' दा फैथों होनना बुंनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय BTC इलेक्शननि सिगां सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव BPF आरो UPPL पार्टिया एलायन्स जानांगौ, जेराव मोन्नैबो बर'नि रिजनेल पार्टिया गोरोबनांगौ होनना। बेनि अनगायैबो गोबां समफोरावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बुंबोबाय थादों, जेराव प्रमद बर'आ एलायन्सआव जुदि फैनो लुबैदोंब्ला UPPL नागारना फै, आंबो BPF दोलो एंगारनानै खौसेयै गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा दागोन एबा गुबुन मोनसे राजखान्थि दोलो दानानै जों खौसेयै आगान सुरगोन। हाग्रामा महिलारिनि फंसे बाथ्रायानो BTCआव राजखान्थियारि गुदुं बारहुंखा लाबोनो हादों। बे बाथ्राखौ बुंदोंमोन जेब्ला BPF पार्टियाव फिन बावैसो सिगां जयेन जानाय समाव BTCनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारिया। मख'जाथावदि 14 नं चिरां दुवार बियाबाव थांनाय BTC एसेम्बलि बिसायख'थियाव UPPL पार्टिनि केन्डिडेट हिसाबै बिथाङा गेलेनानै UPPLनि MCLAबो जानो हादोंमोन, नाथाय बिथाङा UPPL पार्टिनिफ्राय रिजाइनेसन होनायनि उनावनो फिन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआव बावैसो सिगां जयनिं जादोंमोन। BTRनि बारग' CM प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्म आरो UPPLनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारि बिथांमोनाबो BPF दोलोआवनो लोगोसे काम्फा बरगयारिजों जयेन जादोंमोन। बेराफारसेथिं BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बिफर इलेक्शन कड अफ कन्डाक्ट सोरबा UPPL नेताया आरोबाव जुदि फैयोब्ला जों बरायगोन होनना बुंनाय लोगो लोगोनो, जेराव 24 घन्टा जास्लाबैयावनो UPPL दोलोनि MCLA बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारिया, बारग' MCLA मावथि ब्रह्म हाज'वारिया आरो डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोनदोंमोन। दा बे समाव आरोबाव UPPL पार्टिनिफ्राय माखासे दैदेनगिरिफ्रा एबा MCLAफ्रा BPF पार्टियाव फैबावगोन नामा? बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै थांनाय बावैसो सान सिगाङाव प्रहलाद ब्रह्मआ थामहिनबा BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ बुंदोंमोन दि UPPLनिफ्राय जाय बिथांमोना फैनो गोसो बिथांमोना थाबैनो फैथों, नाथाय प्रमद बर'आल' दा फैथों होनना बुंनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। बेराफारसेथिं बावैसो सान सिगाङाव गोदानै BPF दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ चिरां जिल्लानि काजोलगावआव दुंब्रुदै बरायदोंमोन BPFनि आफादगिरि एबा आथिखालनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। बेराफारसेथिं BPF दोलोआव जयनिं जानायनि उनावनो बेफ्रुसार बिबुंसार होनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन, जेराव खौरांगिरिनि सिगाङाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ माखासे UPPL पार्टिखौ लानानै अजद दिखांनायखौ नुनो मोन्दों, जेराव डक्टर सांग्रां ब्रह्मआ बुंदोंमोन, थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि सोरखारा बड'लेण्ड मार्टियार्स सिमिटारियाव मान होआखै आरो 10 फेब्रुवारि BTC एकर्ड सानखौ फालियाखै। UPPLनि MP MLAफोरा गावसोरखौनो राजाफोर बायदि सानो आरो पाब्लिकजों थाया। बेफोर बाथ्राखौ सांग्रां ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा बुंबावदोंमोन UPPL पार्टिया सरासनस्रा सुबुंफोरनि नङा, हाई प्रफाइल दैदेनगिरिफोरनिसो होनना बुंदोंमोन सांग्रां ब्रह्म बिथाङा। आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय मिलिटारि दाङाबाजिनि जाहोनाव गेजेर सानजायाव थासारिया बांसिन गिख्रंथाव महर लादों। आमेरिका आरो इजराइलनि इरानाव गाग्लोबनायजों जागायनाय दावहाया 5थि सानाव हाबबाय। आमेरिका आरो इजराइलनि इराननि सायाव सोलिबाय थानाय गाग्लोबनायनि फिननायाव इरानाबो जिरायनानै थायाखै, जेराव इरानाबो गोख्रों फिनजाथाय होबाय थादों। मख'नो गोनांदि फरेन एफेयार्स मिनिस्ट्रिनि बुंथिगिरि रणधीर जयसवाल बिथाङा बुङोदि
सोनाब एसिया आरो गल्फ ओनसोलनि बावैसो थासारिखौ नोजोर होनानै बायजोआरि बिफानाव मोनसे स्पेशल कन्ट्रल रुम फसंनाय जादों। बेबायदि थासारियाव बुधबारखालि सोनाब एसिया आरो गल्फ ओनसोलाव सोलिबाय थानाय थासारिखौ नोजोर होनो थाखाय बायजोआरि मन्त्रि बिफाना गोदान दिल्लीयाव मोनसे स्पेशल कन्ट्रल रुम फसंदों। बेजों लोगोसे गोबां हेल्पलाइन नम्बरफोर फोसावनाय जादों। कन्ट्रल रुमा फुंनि 9 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिम सोलिगोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों। बेराफारसेथिं दाबावैसो समाजारि बिजोङाव गोसारबाय थादों मोनसे इराननि गाग्लोबनायाव इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतन्याहुआ इराननि गाग्लोबनायाव थैबाय होननानै इराननि समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों आरो इराना दाबि दैखांदों। नाथाय बियो बेसेबां सैथो दासिम रिपर्टआव मोननाय जायाखै, जेराव बेखौ इरानासो दाबि खालामदों। जेराव इराननि समाजारि बिजोङाव दाबि दैखांनाय जादों इराननि गाग्लोबनायाव इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिना थैबाय होनना। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।